खुलुमबाय लोगोफोर सासे हिन्जाव मानसि जोनोम जानाय लोगो लोगो बिहा जीवनाव देरनायनि उनाव मोनसेल' टेनसन जायो जे हाबा जानायनि उनाव बिनि हुवाया माबायदि जागोन बा सासे सिख्लानि जि गोसो बियो अराय सम जेब्लानो गावनि जिउनि खोन्था फिउचारनि खोन्था सानगोन अब्लानो बियो सानगोन जे गावनि हुवाया बा गाव मोनगोन हुवाया माबायदिबा जागोन आरो बे भिडिअखौ नायबा नोंथांमोना क्लियारलि मिथिनो हागोन जे सासे मोजां हुवा सायख'नो थाखाय मोननैसो आङो फिसा सिम्पल टिप्स खोन्थागोन आरो बे टिप्सखौ नोंथांमोना बाहायबानो बा नोंथांमोना एसे गोसो होबानो मोजां मानसि सोर बेखौ नोंथांमोना हमनो हागोन। बयनिख्रुइ सिगां जाय सेंग्राफोरा बा जाय हौवासा गथ'फोरा बारा लोगो गैया बे गथ'आ गोसो गोथार गथ' आरो बियो हदाय सैथो बाथ्रा बुंनाय गथ' आरो बिनि गोसोआ पुरा साफा आरो बिनि थाखायनो ओरैबायदि बिनि गोसोआ साफा जे बिनि गोसोआव जि फैयो बेखौनो सिगाङावनो बुंनानै होयो आरो बिनि थाखाय किसुमान लोगोफोरा जेखौ माने खोनासंनो बायो बेखौबो बियो बुंना होयो नालाय बिनि लोगोफोरा खम जायो। बे मोनसे बिराद गेदेर पइन्ट नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय। जाय सुबुंफोरा एसे बाथ्रायावनो रागा जोङो बा खें निजिनि हिन्जावखौआनो जाथो बा गोसो थोनाय सिख्लाखौआनो जाथो एसे रागा जोङोबाथाय दसेनो खबर लायोबाथाय अब्ला बे हौवासा गथ'आ जेब्लाबो गाज्रि जानो हाया मानोना बियो सानो जाहाथे आंनि हिन्जावा बा आंनि गोसो थोनाय हिन्जावा आंखौ गारनानै थाङा बा जेबो खैफोदाव गोलैया बिनि थाखाय बियो फिसा गोरोन्थिफोरखौनो बुंनानै रागा जोङो बा रागा खोन्थियो। बे सेकेन्ड नाम्बार टिप्स नोंथांमोना गासैबो बे टिप्सखौ खोनासंनानै ला मानोना बेखिनि मोननैया एकदम इम्पर्टेन्ट टिप्स आरो बे गुना जुदि सोरबा हौवा मानसिनाव दङोबाथाय बियो हौवा मानसिया जेब्लाबो गाज्रि जानो हाया आरो बियो बिराद गोसो गोथार सासे सुबुं। आरो लोगोसे लास्टाव आं मोनसे टिप्स खोन्थाबावनि जाय हौवाफोरा निजिनि हिन्जावखौ जायजोंबो रायज्लायनाय बा जायजोंबो मिनिजानाय बेफोरखौ माने मोजां मोना बियो सानो निजिखौनो अर्थात आं बुंनो साननाया बे हिन्जावा जाहाथे गावखौल' खोब अनथो गावखौल' जोबोद मोजां मोनथो बिदि साननाय हौवाया हिन्जावखौ जोबोद मोजां मोनो आरो बिनि थाखायनो बियो जेब्लाबो नागिरा जे गावनि हिन्जावा गुबुन सोरजोंबा रायज्लायथो गुबुन सोरजोंबा मिनिलायथो बा गुबुन सोरजोंबा अबेयावबा बेरायनो थांथो। बेनि थाखायनो बे मोनथाम गुना हौवाफोरनि थाखाय जोबोद मोजां आरो बे मोजां गुनखौ जाय हिन्जावा हमनानै मोनो बेनो निजिनि हौवाखौ जोबोद माने मोजां मोनो। जायखिजाया भिडिअआ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो आं जि बाथ्रा खिन्थादों बे बाथ्राया थार नंगौना नङा बेखौबो नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। लाबोबाय थागोन आं बेफोरबायदिनो मोजां भिडिअ नोंथांमोननि थाखाय बेनि थाखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।